गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि फाराव भुटान सिमा हाथिजाराव इउपिपिएलनि जयनिं हाबाफारि। चिराङाव इउपिपिएल दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। आथिखालाव बिटिआर ओनसोलाव 20 कोटिनि बार बाराखैब्लाबो गुबुन मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव हाबनायनि बारा बारगासिनो। मैया चिरां जिल्ला फाराव भुटान सिमनायाव थानाय 1 नं आइफवालि गामिनि 60 सोद्रोमा आरो सा सान्थिफोर गामिनि थागिबि गासै 100 सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोनि बिटिआरआव सान्थि गायसननाय खौसेथि आरो समान जौगाथायनि हाबा मावनायखौ नुना इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैयो। गोदानै दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ रायजो सभानि एमपि मुसुरजन नार्जारि बिथाङा माला गानहोना दुंब्रुदै बरायना लायो। गसाइगावनि श्रीरामपुराव अनसुंथाइ चेक रानदों एमसिएलए सजल कुमार सिंहआ। अनसुंथाइ चेक रानदों 5,000 राङै सा 195 आइजोफोरनो चेकखौ राननानै होदों। बिटिआर अनसुंथाइ बिथांखिनि सिङाव राननानै होयो चेकखौ। 15 बोसोर इउपिपिएल सरकारखौ रायजोफोरा लाखियोब्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बेकार जेंना थानाय नङा होनना बिबुंथि लाखियो एमसिएलए सजल कुमार सिंहआ। दासान्दि आदिबासि गोरोबथानि थाखाय भारत सरकार आरो आदिबासि हारिनि दैदेनगिरिफोरजों गोजोन गोरोबथानि सावरायबाय थानाया सोलिगासिनो। थाबैनो भारत सरकार आरो आदिबासिनि गासै मोनबा आफादखौ लानानै आदिबासि गोजोन गोरोबथा जानो थांगासिनो दं। बे समावनो 1992 मायथाइयाव गायसनजानाय सान्थाल टाइगार फर्स सुंद'यै एसटिएफनि माखासे केडारफ्रा गसाइगाव खौरांगिरि मेल खुंफुंदों। गोजोन गोरोबथा जानायखौ एसटिएफआ बरायो, नाथाय सासेबो केडारफोरनि मुंफोरा थालाङालासे जानांगौ। लोगोसे 2012 मायथाइयाव रायजो सरकारजों सावरायनानै आइजें गथायनायनि उननिफ्रायनो सरकारनिफ्राय केडारफोरा जेसेबां राङारि हेफाजाब मोननो गोनां दं बेफोरखौ सोरबा मोनदों सोरबा मोनाखै। बेबायदि जायालासे गासैबो केडारफोरानो मोनजोबनांगोन होनना एसटिएफनि केडारफ्रा रायजो सरकार आरो भारत सरकारखौ खावलायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गसाइगाव इ-रिक्सा एसोसिएशननि थाखाय गसाइगाव मिउनिसिपेल बर्डआ गसाइगाव टाउननि गासैबो इ-रिक्साफोरखौ रेजिस्टार खालामनायखौ बेखेवजेनबाय। गसाइगाव मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि बिथां प्रफुल्ल इस्लारिया गासैबो गसाइगाव मिउनिसिपेल बर्डनि सिङाव थानाय गासैबो इ-रिक्साफोरखौ 1 दाननि गेजेरावनो रेजिस्टार खालामजोबनो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायदों। सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव खासिकत्रा दालाय आफादनि आरसाबारि आरो गुरुबासा दालाय आफादनि सामथाइबारियाव थाखो 10आव फरायनाय फरायसाफोरनि न' थांनानै फरायनायनि सोमोन्दै खौरां लाहैनाय जायो। बे हाबाफारियाव जिल्ला दख'रा आरो दालाय आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। गसाइगावनि हाब्रुबेलाव गसाइगाव समबाय समितिनि बोसोरारि जथुम्मा। गसाइगावनि हाब्रुबेलाव गसाइगाव समबाय समितिनि बोसोरारि जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। बे जथुम्मायाव बोसोरसेयाव मा हाबा मावबोखो बेफोरखौ लानानै गुवारै सावरायलायो। लोगोसे फैगौ बोसोराव गसाइगाव समबाय समितिया 50 बोसोर जानोसैखौ नोजोर होनानै सनाथि मायथाइ फोरबोखौ जोबोद दाम-दुमै खुंफुंनो साखाफारा होनना फोरमायदों गसाइगाव समबाय समितिनि आफादगिरि बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां। अदालगुरि हरिसिंगानि बालिफारा गामियाव मिनाथि दैमारि मुंनि सासे बिमाखौ बुथारना जिनाहारि खालामनाय नखराव अनजालि दैमारिया खौरां लाहैदों। बे मुगैथाव आरो दुखुनांथाव जाथायखौ बजबनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारनाय जायो। लोगोसे गामिनि रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनो मेलबो खुंनाय जायो। आथिखालाव गावजों गावनो गोबां खारसि बेरसि समाज बेरेखा जाथायफोर खालामनाय नुनो मोनगासिनो दङ। बबेखानि दायनिगिरिया गावहारनि एबा गामिनि जिखिजाया थार बिजिरनायखौ मोननो आयेननि हेफाजाब लानो रावबो फावसायनो नाङा होनना बजबनिफ्राय बयखौबो खावलायो। बजबनिफ्राय लोगोसे पुलिस बिफानजों लोगो हमना बे जाथायनि दायनिगिरिखौ बेल होआजासे गोख्रों साजा होनो हानाय बायदि चार्जसिट फाइल खालामनो नारसिननायबो जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।